जों बयबो हास्थायदों जे अखा बांखा जोबखांनानै जिहेतु इलेक्शननि बोसोरा जोंहा फैबाय सेप्तेम्बरनि गेजेराव बिसायख'थिया जानांगौ आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बायदिनो जों बयबो हास्थायदों जे जोंनि फैगौ सेप्तेम्बर दानाव एबा सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव जोंनि बिसायख'थिया जानांगौ। बियो भारत हादोरनि जि मोनसे जोंहा पार्लियामेन्ट जानो थांगासिनो दङ बे पार्लियामेन्टआव जोंनि जि 125थि भारतनि कनस्टिटिउसननि जि एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ आरो बेखौनो लानानै जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे मोजां खबर फैगोन मानोना बे एमेन्डमेन्टआ जायोब्ला रांखान्थि फारसे गुबुन गुबुन फारसे बिथिं फारसे 6 शिड्युल काउन्सिलफ्रा आरोबाव गोख्रों जानो हागोन। दा नंखायनो बिटिआर काउन्सिला जिहेतु गासैबो काउन्सिलनि मादाव बयनिख्रुइ देरसिन काउन्सिल जोङो बेवहाय गोबां बेनिफिटखौ जोङो मोननो हागोन। दा नंखायनो जोङो आसा फारिदों जे नैबे जानो गोनां पार्लियामेन्ट सेसनाव जोंनि जि एमेन्डमेन्ट बियो जाफुंसार महर मोनगोन। जायफोर आर्टिस्टफ्रा थांनाय समाव माहारिनि हारिमुखौ जौगानायाव कन्ट्रिबिउसन होलांबाय बिथांमोनखौबो दिनै बरायनाय जादों नैबे हाबाफारिनि गेजेरजों। गासैनोबो 1 लाख करि जोङो चेक होनायनि बाथ्रा दिनै जोङो लादों आरो बिथांमोननो चेकखौ थाबैनो होनाय जागोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेखिनि मुंख्लंफोर दंबावो बिथांमोननि थाखायबो एक्स ग्रेसियानि थाखाय स्क्रुटिनि खालामबाय थानाय जादों भेरिफाइ खालामबाय थानाय जादों। जायफ्रा थालांनाय बिथांमोनाबो लासै लासैनो मोनलांबाय थागोन आरो जायफोर भिक्टिम्सफोर बिथांमोननोबो जोङो गुबुन गुबुन राहायै मदद खालामनो थाखाय थांना थानायनि राहा लामाफोरनि बाथ्राफोरखौ जोंनि गभर्नमेन्टआ जोङो सानगासिनो दङ। दिनै साननैनि हाबाफारिजों बिटिआर गोरोबथाखौ 5 बोसोर जाफुंनायाव जोङो माखासे सेलिब्रेसन एबा जोङो बेवहाय हाबाफारिफोर लादों आरो बेवहाय मैया बाइक रेलि आरो एसिभार एवार्ड्स मैया जों होनाय जादों। लोगोसे दिनै फुंनिफ्राय जोङो बेजों लोब्बा लानानै जोंनि इएम आरो एमसिएलए क्वार्टार बेखेवनाय बड'लेण्डआव नैथि जि इउनिभारसिटि क'क्राझार इउनिभारसिटि बिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बिनि उनाव गिदिरथार मोनसे सुबुं गौमाखौ जोंनि गाहाय आलासि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एड्रेस खालामदों बिबुंथि लाखिदों आरो बेवहाय जोङो मुंख्लंफोरनो जि एक्स ग्रेसिया होनांगौमोन 195 मुंख्लंफोरनो जोङो दिनै एक्स ग्रेसिया होनाय हाबाफारिखौ मावफुंदों। बेजों लानानै दासिम जोंनि गोरोबथानि उनाव 630 जोंनि मुंख्लं न'खरा एक्स ग्रेसिया मोननो हादों आरो जोङो माखासे गुबुन गुबुन एवार्डबो जोङो बेवहाय होदों। दिनैनि समाव आं बेखौनो बुंनो सानो जे बिटिआर गोजोन गोरोबथाया बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि थाखाय जोबोद मोनसे मोजां थासारि लाबोनानै होफैबाय आरो बे गोरोबथाखौ खालामनायखायनो दिनै बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना फैबाय। बर' हारिनि गेजेरावबो गोजोन फैदों गुबुन हारिनि गेजेरावबो गोजोन फैदों आरो भारतनि गुबुन गुबुन ओनसोलफोर बायदि बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्राबो सोलोंथाइ जौगानाय रांखान्थि जौगानाय समाजखान्थि जौगानाय आरो गावखौनो दानो थाखाय मोनसे मोजां थासारि दिनै मोननो हादों। दा बेनिखायनो आङो गोजोन गोरोबथाखौ महर होनायाव मदद खालामनाय जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथां भारतनि हम मिनिस्टार मानगोनां अमित शाह बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आं साबायखर बावदों। बेजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरिफोर बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे इउबिपिअनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो बे गोरोबथाखौ जाफुंसार होनायाव मदद होनाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानिसिमबो आङो साबायखर बावदों। जेरैबायदि थांनाय 5 बोसोरखौ जों गोजोनै बारहोबाय फैबाय थानाय समावबो जों गोजोनखौ अराय गोजोर खालामनानै लाखिनांगोन अब्लासो बड'फाया होलांनाय जि सिमां गेरेमसा माहारि दानाय बेखौ जोङो मोगथाङाव महर होनो हागोन आरो दानि बिटिआर सरकारा जोङो इउपिपिएल बिजेपिनि सरकारा फैबाय थानाय समाव जोंनि माहारिखौ दाफुंनायजों लोगोसे जोंनि सोरगिदिं जौगानाय आरो गासैबो बिथिङाव जोङो जाहाथे स्पर्ट्स कालचार लानानै गासैबो बिथिङाव जौगानो हायो बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थियारि जादों। जोङो प्लेनिं खालामदों जोङो मिशन आरो भिजन बानायदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाबो भारत हादरनि गुबुन जौगानाय ओनसोलजों समानै आगान होनानै आवगायलांनो हायो।